जागासिनो दं आराम जादि माउथ थाखानायखाय नेवसिदों नङा बे बिर दावखौ बुंगौब्रा फाग्ला फाग्ला मोजां मोननाय सानखान्थियानो जाया आइसाव नै आंजों माब्लाब्ला रेसमाय रेसमाय मा जाखो आदा नोंनि मेट्रिक रिजाल्टआ सेथि जायगायाव मा सेथि जायगायाव मा क्लास माबायदि फिसाया सेथि जायगायाव बिनानाव सेथि जायगायाव आयौ गसाय दिनै बिफाया थैयामोनब्ला बेसेबांदि गोजोनगौमोन ब्रिन्दाव मा खालामदों नोङो मा खालामदोंसो होनदोंलै हालु जायसो दाख्लै आंनो उदैयानो बिदिनोसैमोन खासेवालाय खेला फाग्लाखौ बायजोआव मानबाय लायाखैलै बियो नाय जादो ब्रिन्दाव दाखालिनिया दासो बे आमाय स्कुल मावनाया दासो दोम जाफिनसिगोनलै बाब माथो दाउ बिमा दैनो खाथाखौ नेबासिनो नुथारबायलै आं बिसिनाखौ जानोलाय फाग्ला खाथियावसो मानबायबायलाय बोथां हाबाब बे जारु खानानै दाउ उन्दुग्राखौसो रोंदाव फाग्लालाय गोजां खौ सानाया गोजांलाय लांबा मासो होनदोंलै बियो हाबाब बे रोंदाव फाग्लानि जौखिसिनाव मासिग्रा बुरजा दावदै बिखुं थाफैखो खाखुजों रायलायबाय थाखो नायनायसै आनै रोंदाव फाग्लानि सौखि सिङाव दावदै बिखुङानो लुंगासे आयौ आयौ साव गथ'आ सिबगारलाङाहाय आं बे रोंदाव फाग्लानि गारहा सिङाव सोनानै दोनदां हासिब गनसि बायदि सोनानै दोनदां रोंदाव फाग्लाया सिमाङाव रोनावलाबायदों बे रोंदाव फाग्ला दोननायखौनो गिनां दा रायजादो आरो सुदेम बुं जरना नों मा जादों नोंनि गोसोआ दिनै मानो गिलिर बुंना गोरबोनि दुखुनि थाखोमानाय जिनिसखौ सोरनो सोनो जरना आं नोंनि गुबुन नामा मानो खिन्था नों नङा जरना आं नोंखौ बिब्दि होनाखै बिदिब्ला माथो बारनाय बिबारा जेब्ला मोदोम फबगोन अब्लानो नोंनि आंनि अनलायनायाव हेंथाया फैगोन जरना बे हेंथाया जेबो नङा सुदेम नङा जरना नों बावलांदो नोंगौ जरना बावलांदो मानोना आंनि गोरिब न'खरखौ नुयोब्ला मा सानगोन मा साना नोंनि आइ आफा बावलांगोन आं बावना थिबाय जेब्ला नाथाय बे जेराव नङा बै जोनोमावसो बे जेराव बावनांगौब्ला आंनो मानसि जिखौनो नाङा नांगौब्ला थैगोन आं नङा जरना बिब्दि नङा आइ लाभ इउ जरना आइ लाभ इउ नों माथो बिदि बुङो ओइ बांबुला मा दा कबिखौ दानखानानै हाथायाव लाना थांदो खोनाबाय आं कलेजाव थांनोसै बेसेनि फाननो हाथायनि बेसेनखौनो खोनासंनानै फानदो बांबुला आरो नै बांबुला जुदि सोरबा फालांगि फैयोब्ला हाथायनि एसे बाङाय बेसेननि सुनानै हरदो खोनाबाय
दैमा दैसा अखाफोरनि साखि दङ सोलायालां बापारि खाथियाव मालाय सिख्ला मोजां मोजां सिमा नुग्रा बिसिनाखौ मोनफिनदोंथ' नोंलाय माबायदि नुयो आंनिखौ मा बुंनो सिख्ला मोजांखौथ' बाथोखा आदोमोरै सिख्लाफ्रानो फैबावा बिदिबा बे दलायानो फैया बियो आरो दलायबावसो होनदों नोङो दलायखौ नुग्रा बिसिनाखौ नागिरदोंसो आङो बिसिनाव खालि फिसाइ फैजेननाय गारजानानै जियाव जियाव फैयो उसु दासलै बे बिसिनायानो गसाय दा मोनायाव दलायखौ जेव जेव नुहे खोला खुलुमनायखौथ' रानिसो फैदों नोंनाव खासियाव ना बिलाय दावदै बिसोर बे फाग्लि दलायानो बेखौ माब्लाबा खेबसे लावखिसिगोन आं आयै कलेजाव थांसै समा जाबाय हा थांदै अब्ला थाब फै दा बेलासियाव लाबारि मोनायाव फैलायलायनां दे आयै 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 फिसाफ्रा सौफैबायानो औ आयै सौफैबाय हा जोबा आंथ' मेजिक देखायनाय बायदि मोनथारदोंलै बिनानाव रैसुमैनि फर्मुला खालामनाय राङाबो जेबो सिन्था गैला आयै बेखिनि राङानो थोनानै बाराबावसो हामथारबाय फिसालाय हामथारबाय रैसुमै मा जाखो जोंनि समाजा जोबोद उनफिनना थानाय नङासै गोनोखोआरि आदबजों गोरोबनानै मावनो रोङियानो जोंनि दाय नङासै रैसुमै नंगौ गुबुन हारिफ्रा दब्लायसे हायावनो ग्रोम ग्रोम मैगं थाइगंनि बारि बागान नाथाय जोंनि हारिया बेसेबा गुवार हा हुनि बिगोमाब्लाबो बिसि फिसाखौनो फिनो हाहां हायाहां नंगौ रैसुमै बेनिखायनो आंथ' सानबाय सानसे समाव बे लामाजोंनो मावनानै समाजनि गेजेराव दिन्थिगोन होननानै आंबो नोंखौ हेफाजाब होगोन फैलाव समी थोदो बिदिब्ला थांदिनि मानो आमाय मोसौ अखालायमोनदां नै माबा थाङाबालानो थांसै आमाय नै दौथियाव मानसिफ्रा फाग्ला अरहै थाखैबा मा जालायखो आंनि गान्जुखौ दाउ बिमानि खाथाखौ नुदों नों हो दाउदै बुंदों ना आं माला सोआ फाग्ला गिगां अरहे सोआखै सोंदों नङा नै खेबसे सोबाबा नायखा लौथिया नै आंजों उदै ए फाग्लिना माथो खुगाबो आखाइबो थालायबाय नालाय माबे सोरनि मोसौलै दे माथो फैलावसोलाय जिरायफैबावहाय आदा मा आलासि फैदों माथो नोंथांसोलाय गोजोन्थों नोंथां गोजोन्थों जिराय आं बिनानाव
आदसा मोजां खालामनो फैदों नोंथां दंनायसै आदा आं खाग्राबारि गामिनि लावदुम माहाजोननि फिसाज्ला नोंथां फैनायनि जाहोना जाबाय लोंग्रोदो सिगोन आदा मोनहा अ लोंग्रोदो आदसा तारमाने नोंथाङा जे आथिखालनि मुगाजों गोरोबनानै आलुनि आबाद कफिनि आबाद माइनि आबाद मावनायफोरखौ नुनानै समाजनि मानसिफ्रा बाख्नायबाय आदसा नोंथाङा बेफोरखौ मा फर्मुलाजों गाहामै आबाद दिहुननो हाखो नंगौ नोंथां उवाल गाहेन बान्थिं खारनाया दिनै बर'नि दिनाव फैनो हालिया नंगौ आदा जादे बेनिखायनो दब्लायसे हायावनो सनाथिलि बायदि मावनानै जानो रोंब्लासो जोंनि समाजनि रांखान्थिया गोख्रों जालांगोन बेनिखायनो नोंथाङा अनोब्ला आंखौ फोरोंहरदो ना जिरायथाव बेवहायनो मा फर्मुलाजों मावनांगौ गासिबो दंजोबो हामथारबाय नोंथां बे नटखौ मोनबाय नोंथाङा बे फर्मुलाजोंल' मावहैदो आदसा बिदिब्ला आं थांगोन नामा नोंथां गोजोन्थों थादो दे रैसुमै नंगौ आदा कलेजावबो जोबोद मोजां फरायसा होननानै बयबो बाख्नायो हाबे जोंनिखौ न'फोर मोजां मोनब्ला आरो हरदो होनबाय आङो खोमाखौनो लालिया नोंबो सोरखौसै हाजरनाखौ बुंदों आरो मा मालाय फरायबावो नोआनलाय बिएखौ पास जाब्ला पास जानो बे बिए फेल जाब्लानोथ' फेलसो होननानै पास जाबावगोन बिदिब्लालाय गोसोसै हरो ना मायो पासाबा जागोन ना जाया बोरै मोनथिबावनो नंखायनो नों बिनानावखौ बुंबाय आं न'फोर मोजां संब्ला नागिरदो हाबानि बैसोआबोथ' जाबायना आदा बाजैमोनहा हरब्लालाय आंनि आखायावनो सासे मोजां सेंग्रा दंखायो दा नोंस्रासो बिदिब्लालाय झरनाखौ दिनैनो आलासि जाथावथाव लांफानानै सेंग्राजोंल' देखासुना खालामदो दे बिदिब्लालाय आंनिया माब्ला फैया दहायनो फैदोंमोन आनै ओंखामबो जाखांबाय फोजोंना जोंना आलासि जायैनि कलेजनि रिजाल्टआबो मोनथ'वाखै नोरमानैयाबो मोनालांब्ला गिनोबो हागौ दिनैनो थांफादो आइ थांसै आदा थांदो फाग्ला सिगां नामा बेखायनोथ' नों संनाय जायाखैना मानो नोंदि होनबाय बिदिब्ला आं सोरखौ संनो उदैखौ आंहाय मा दंहाय दा नायनो गथ'आ खोब नम्रथार मालायबादि नङा देग्लाय बिए आनजादबो होखांबावबाय बिदिब्लाथ' हामथारबाय आदै जुगखौ नायनानै हिनजावफोरखौ रोंखा राखाखौ लानांगौ जानानै फैबाय बेनिखायनोथ' फिसा हिनजावफोरखौ न'खरनि खामानि मावनाय दांनाय न'खर फोसाबनाय दानाय लुनाय बे गासैबो खामानिखौ फोरोंनाया बे न'खरनि बिबान आरो बे न'खरनि बिबानखौ रुजुननांगौआ बे न'खरनि हिनजावफोरनिनो दायित्व नंगौ आथा दाबो जायाखै सनास्रि आरो झरनानियालाय बहाथो थांखो नोंफालाय नोंसोर आंनाव सोङाबालानो मानो बिदि सानखो आनै आं गनायनो हानाय नङा आं दानो हाबा लाया आनै बिमा बिफाया खांबाय बाबाय रोङैखौ फोरोंबाय देरबाय लावबाय बिया बारिनि बैसो जाबाय हाबा होनांगौआ बिमा बिफानि खर'आव नांबाय आरो सोरनावथो सोंबावनांगौ आनै आंनि गोसोआ गोसो नङा आनै दे आनै आलासिखौ बिदाय हरदो माब्लाबा मोजाङै रायज्लायसिगोन फैदो थां आनै फैदो थां
फुदुंहरदो साया फुदुंहरदो दा नोंसोर फसायोना फसाया नोंसोर जा सानो बेनो जागोनलै आदै आंहाबो बुंनांगौ जेबो गैया आयौ बेजों माब्रै मानलांनांगौ जाखो जन्ना हाबा माब्रै जानांगौ सुदेम फैना आं दं आं हानाय नङा जन्ना बेखौनो हाया जायो फैना फैदा नों दा मिन्थ'ना जन्ना जन्ना आयै नोंसोर बेबायदिनि थाखायसो आंखौ आनैजों आलासि जानो थिनदोंमोन नङासे हा माथो जाखो सेंग्राखौलाय माबायदिथो नुबोखो आंदि दद्रा बुरिनि सुदेमखौसो बेसेबां गोबावनिफ्राय मोजां मोनदोंमोन आयै सुदेम बे दद्रा बुरिनि उमास रान्दिनि फिसाज्ला सुदेम नोंनो नोंसोर फाग्ला खासेव गोद्रा गोलाव हिनजावफोरजोंबो गोसो फैजाबसिन थादोंनो बोरायखौ गनो फाग्ला बुङोब्रा नोंनालाय नोंना आंनालाय मा थै आंहा दंखायोना सोर दलायलाय दलायखौ हरगोन आं ओइ जाम्बा लाबाव दलायनो आं बोसोरै खाजोना होयो आरो मा नोंलाय मा मिथिनोसै मिथियालै नोङो बेबायदिखौ जाम्बा मा खाजिनायसो बिलाय ओइ जाम्बा पाउदार सिन' गस्ला बायदिसिना नोंलाय मा मिथिनोसै आंसो मिथिगौ बेखौ जाम्बालाय ओइ खासेव ओंखामखौनो हामथारलालै आंना खान्थाल गोमोन नागिर खान्थाल गोमोन मोनदोंना मोनाखै जानांगौलै र' बिदिबा गाखोना बै गोजौखौ गाखो दे दे हाबाब आगै दलाय मानसि मोजां नोंलाय सना दैनि गेजेराव फामि बिबार बानाय बादि नुलायथारबाय आं आगै सना हाबाब फावदुर मानसि मोजां नोङो आगै दलाय थांदो आगै सना थांदो माहाजोन लायगोन थांदो आगै दलाय हाय आगै दलाय सना थांदो माहाजोन लायगोन थांदो नोंथाङा जे आंनो जेबायदि बोसोन दिन्थिदों बे बोसोना दलिलाव लिरनाय बायदियै रोखा रोखा जाफुंजोब्बाय नोंथां नंगौ खोब मोजां जादोंथ' जोंनि समाजनि सोलोंथाइ मोननाय सेंग्रा सिख्लाफ्रा गोनोखोआरि आदब खायदाजों मावोब्ला जोंनि समाजनि गेजेराव रांखान्थिया थारैनो लोरबां जागासिनो नंगौ बर'फ्रा जाय हाखौ बालाबारि हास' होननानै गासिबो आबादानो जाया होनना गारना थांजोब्बाय दिनै बे हायावनो नायदो गुबुन हारिफ्रा फैनानै बाख्रि फसंफैबाय बिदिब्लालाय थुदो थामजिनि सोरलाय अमा आंथिखौ जानो गाबसावलायबायसो माबोरैथो जाखो मोनथिया सेंग्राफ्रा माबादिसोनो फसायबायफा नै मालाय दानो हाबा लाथ'वानो बेबादि बैसोआव हाबा होआब्ला बबे समावथ' होबावनांगौ जाखो नोंनो नायल' जाल' फिसा सासेल' होननानै मोजां गियान होनो नागारो गाज्रि बुद्धिसो होजोब्बाय सोरबा गावनि फिसाखौ मोजां बुद्धि होनो नागारै गाज्रि बुद्धि होयो नामा मालाय हनै दद्रागुरिनि सुदेम ना मादेम बेखौसो गोसो फैयोनो सनानि गामलायाव एवनानै दोननाय ना रुखौ केसबारिनि नहा एम्बु सिख्ला दिनै जानो होसोबोदों बे मोसानि फिसाजोखौ नहा सामावसा बासिना बिमा जानानै सासेल' फिसाखौ बुजायनो हायाब्ला हाजार मालायनि फिसाफोरखौ माबोरै बुजायनो नोंला
थांहरनाया बहा थांदों आबौआ थांनोसै न'फ्रावबो दङ आरे जाना धरना थानो आफा दिनै नोङो सोरगोनि सनानि हाथरखि जानानै खेबसेबारैनो दैस्लुआव दावबायनाय बिगुर गैयि ना सान्दाखौ जानो सानदोंब्ला बेयो सिमाङावबो जाफुंनाय नङा दालायनि बिबाराबो दा सिरिथों बे मोसानि खाथियाव बेरे बांग्लिनायाबो दा फैथों मा रोंदाव उन्दुना आनैया नागिरदों नोंखौ दा थाब थाङालाबानोलाय थांनोसै नोंलाय बहा थांनो नागिरदों रोंदाव आं आइ लोमजानायाव एसे रां होब्रबनो नों सुदेमखौ फंसे राव बुंहैनो हागोन बाब बाब गिलायलाङोलां फारसेथिं मोसा फारसेथिं सैमा आया फालियासो गगोरबायब्रा हे फैसा लादोंमोनलां गैलालै आब' ओंखाम खुरबाय फैदो जाहैदो नोंथां मानोबा उखैनाय मोनाखै लांदो नों आं जाला ओंख्रि जाहैदो होननानै खांदोंमोन जों नोंखौ आलो आलो मोस्रोम अरहोआखै मोज्लायजो होआखै दाखोर दाला दावखि गाहोआखैमोन नों मानो जोंखौ एफाबांमानि दुखु होखो आंनि गोसोआनो हाबसियै ना सानदांगाया बिगुर गैया गलामनि फिसाया आखल गैयानो बे नेहात बिगुर गैजारोङै सुदेमनो नोंखौ हरनांगौबा थैबाय होननानै फानद्रा होनायानो साबसिन जागोन सैमाया दानि ओंखाम बाहागोखौ गावनो सेनानै जाफिननाङो नोंनि नांनाय नोंनि गांनायखौ सुफुंनो हायाब्ला सुदेमनि अननायाव बबाव दैसानि सुदेम दै बोहैनो नों सुदेमखौ बावदो फिसा बे जोनोमावनो बिनि अनगायै आंनि जिउआव रावबो गैया नों मानो गोजाननि हाजोखौ समान नुहुरदों निमाहा होदो आयै बिनि अनगायै आं रावनोबो नङा नङा फिसा दावराया माब्लाबाबो दाउखा दंबानि महर लानो हाया बेखौ मिथिखा आयौ गोसाय मोजां मोनादि माजिया जिबौआ होसोदों एम्बुखौ एम्बुआ नाथाय फख्रिनि सुदेम बिखायाव गांसो जाग्रा एम्फौआ बिबारखौबो दिनै जानो नांगौ सुदेम नोंखौ मोनोब्ला सैमा मावजिनो राननानै जाहोसिगौ थिखौनांदों थिखौनांदों गावनि बाहागोखौ सेजाब्ला मावजियाबो नेरु सैमाबो हरलायो बे सुदेमथारखौनो जरनाया मालाय माब्रै मोजां मोननांगौ जाखोब्रा हिनजावफोरनि मेगन होनदों माखौनो जायखौ खारबाथाय खारबाय नुबायमोन आरो जायखौ अरजाबाथाय अरजाबाय मोसाब्लाबो जाया जरना नोंनि थाखाय आं अरायबो जुजिगोन सना फै नों सिमां मोगथां अरायबो आंजों लोगोआव फिफा माहाजोना सानदोंमोन फिसालाखौ हारसिंल' हनै दा जोंहा बिरदा बाबुआ हिनजाव सासेनि थाखाय लाथिख' मानो सिरि राव गैया सुदेम बेबायदि दुखुखौ बोरै रावजों फोरमायनो बुंगोरना नोंहा मा जादों फोरमाया मानो राहाखौ आं जोथोनै मोनबाय सुदेम गासैबो उदैयाव ओंखाम गैया मेगना मोदै मानि राहा
आइ आफाया जोंनि अननायनि लामायाव सुहोथेबाय सुदेम सुहोथेबाय आंखौ दानस्रां खेरानिनि आखायाव हरनायनि राहा खालामबाय